खुलुमबाय मानगोनां रायजोफोर आरो आंनि जिबिक फेमिलि नोंथांमोन। आङो भिडिअ क्लिप्सखौ होबाय थाला, नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाबाय गोबांनो। परबतजरा ओनसोल फाग्लिजरा पार्ट 2 बे ओनसोलाव आदानि कम्पानिया टार्मिनेल पावार प्रजेक्ट लाबोनो नागिरदोंमोन। दा बेवहाय रायजो राजाफोरजों आरो पुलिसनि गेजेराव एकदम दाङाबाजि। रायजो राजाफ्रा गावबा गावनि हाखौ हगारा, फारसेथिं पुलिसफ्रा सोरनिबा थिननायाव खिन्थु बिथांमोनखौ सोरबा थिनहरदों, सोरनिबा थिननायाव बिथांमोनखौ हाखौ सिख'नांगौ, होथारनांगौ होननानै धमखि दावा खालामनाय नुथायखौ जों ससियेल मिडियायाव नुदों। थार ओंथियाव बुंनो थाङोब्ला जायफोर रायजो राजाफोर फाग्लिजरा पार्ट 2 नि बिथांमोनखौ गाव गावनि हाखौ रैखा खालामनायाव होबथानानै दोनदों पुलिसफ्रा, बिथांमोनखौ बारहोआखै, दुरुंजों होथेनानै दोनदों। दा दिनै बेफोरबादि दुखुनांथाव जाथाय, जाय बुस्थुखौ होआ होनदों गावबा गावनि हा, रायजो राजाफोरनि हा, बेखौ सिख'थारनानै कम्पानि गायसननायाव मा गोजोननाय दं आरो मा बेनिफिट दं? प्रमद बर' सार, दिनै सोंबाय आं, दिनै मा बेनिफिट दं? एथ' खस्थ'यै आरो जबरदस्तियै सिख'नानै मोननाय कम्पानियाव नोंथाङा मा गोजोननाय दं? नोंथांनि गोजोननाया मा? सिङाव मा, आन्दोआव मा दं? प्रश्नआ बिसो, जायनि थाखाय नोंथाङा जर होबाय थादों। हा, बे कम्पानि गैयामोनबाबो सिगाङाव मेरला मोजाङै रायजो जाबायना। बेसो डेभेलपमेन्टनि नामाव बुलि जानांबाथ' बेखौ रावबो गनायनाय नङा। स' दिनैनि भिडिअआव बेखौनो जारा फुराय नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गरमाथ' गोगोम टेम्पारेचारा। दा खोथाया जाहैबाय फाग्लिजरा पार्ट 2 परबतजरा बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा प्रटेस्ट खालामदों। मानि थाखाय? एसेल' बिबांनि सुबुंफोरबाबो बिथांमोना प्रटेस्ट खालामदों। आरो बे प्रटेस्ट खालामनायाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय, सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय, बनसुनिफ्राय, एपिपि राजनितिक दोलोनिफ्राय, बिपिएफनिफ्राय आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बिथांमोनखौ मदद होदों। बिथांमोननि अधिकार, जाय हा, बेखौ होबथानानै लाखिनायाव, अधिकारखौ अधिकार हिसाबै फोथांनानै लाखिबाय थानायाव बैसोर आं रायखांबोनाय आफादफ्रा मदद होदों। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बे आदानि कम्पानिखौ लाबोनायाव मा इन्ट्रेस्ट नुहुरखो? पुलिस मिलिटारि लानानै दैज्लां बोथोराव मावनाय दांनाय, जानाय लोंनाय सुख गैयै हामला खालामहैगासिनो, गाग्लोबहैगासिनो। आरो दिनै बारानिफ्राय बारा जालांबाय बे दावराव दावसिया। दिनै पुलिसफोरजों, ब्लेक कामान्ड'फोरजों होबथालायनाय, हाबहोलायैसिम, गावनि हा, गावनि अधिकारखौनो रैखा खालामनो हाबहोजायैसिम बे रोखोम पिकचारखौ जों नुनो मोनबाय। खोनानो मोन्दों अलरेडि बेखौ अफिसियेलि पास खालामखाबाय होननानै, बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ। नाथाय आंनि प्रश्नआ बेसो, प्रमद बर' बिथाङा जायफोर रायजो राजाफ्रा नाङा होनसेयावबो जबरदस्तियै गायसननानै बिथाङा मा लाब जानो सानदों? आरो बिथाङा रायजो राजाफोरनो मा लाब होनो सानदों? आरो बिथाङा आन्दोआव मा दं? बिथांनि इन्ट्रेस्टआ बावहाय मा? एथ' रायजोफोरनि ना होनसेयावबो बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ गायसननायाव बिथाङा मा इन्ट्रेस्ट मोनगोन? बिथाङा मा मुलाम्फा मोनगोन? आरो मा मुलाम्फा दं? आं बेखौ सोंनो लुबैदों। रायजोनि प्रतिनिधिया, रायजोफ्रा जेखौ बुंबाय नाङा नालाय नाङा, आरो सिगाङाव गैयाबाबो आलो गोजोनै रायजो राजाफ्रानो जा एसे दं बेजोंनो रायजो जानानै दंखायोमोन सुखु गोजोनै। दिनै बेवहाय सामफ्रामबो पुलिस मिलिटारि पावार प्रजेक्टनि थाखाय थांनायावसो असान्थि जादों। सिगाङाव बोरैथो थांनानै थाबोखो बिथांमोना बे पावार प्रजेक्ट गैयाबाबो? दा बेखौ गायसनथारनांगौनि बोलो होनाया रायजो राजाफोरखौ जोबोद खस्थ' होगासिनो दं। प्रमद बर' डाङरिया टार्मिनेल पावार प्रजेक्ट इस्टाब्लिश करार कारणे जिहेतु চেষ্টা চলাই আছে, সেইটো এই ফাগলিজৰা পাৰ্ট 2 অঞ্চলত বসবাস কৰা ৰাইজসকলে কেতিয়াও একচেপ্ট কৰিব নালাগে। ভাৰত সংবিধানত আইনত আছে, নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে যুদ্ধ কৰাটো বেআইনী নহয়, আইন বিৰোধী নহয়, এইটো আইনত লিখা আছে। নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে এই ফাগলিজৰা পাৰ্ট 2 অঞ্চলত ৰাইজসকলে যিটো
যুদ্ধ কৰিছে এইটো নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে কিন্তু ইয়াত এটা প্ৰশ্ন আহে আৰু মই এটা প্ৰশ্ন প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক কৰিব বিচাৰিছো যে ইমান অভিযোগ আনাৰ পিছতো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এই থাৰ্মেল পাৱাৰ প্ৰজেক্টটো ফাগলিজৰা অঞ্চলত ইষ্টাব্লিছ কৰাৰ কাৰণে ইমান যে ট্ৰাই কৰি আছে ইয়াৰ ভিতৰত কি আছে ইয়াত তেখেতৰ লাভটো কি আছে ইন্টাৰেষ্টটো কি আছে এইটো এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই প্ৰশ্ন কৰিছে ইয়াত এনসাৰটো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আগতে দিয়ক दा बेनो बिथाङाबो मा इन्टारेस्ट होनानै एथ' गोसो होदों रायजो राजाफ्रा फोरमायहरदो कमेन्ट सेक्सनाव थेंक इउ फर वाचिं लाभ